हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान भिडिअ बरायबाय दिनै नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आं गिन्दिसो गानदों आरोना जों खामानि फिसा मावनो नागिरदों जोंहा बारियाव नैबे बारिया जोंहा सिगाङाव जोंनि जुलिनि समाव ओंखाम संनायमोन आरोना बे जायगायाव जोङो दुन्दिया फोनो नागिरदों दुन्दिया फोनानै उनाव मोनजानायनि आरोना दाथ' दुन्दिया बहुद दाम जाबाय दा जोङो गावदां जों हा जावग्लिनानै दुन्दियाखौ फोगोन बेनिनो सर्ट भिडिअ खेबनो नाजादों आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों आं गावदांखौ नोंथांमोना नायदो ओरैनोथ' नुखाबाय जोंनि हाबानि माखासे भिडिअफोरखौ आं होखादों हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुवाखैब्ला नायनो हागोन सिगाङाव दङ दा जोङो बेखिनि जायगाखौ जावग्लिनानै दुन्दियाखौ फोनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बे जायगायावनो जोङो हाखौ जावग्लिगोन ओमफ्राय बेखिनियावनो दुन्दियाखौ फोगोन आरोना नैखिनियाव उसुङाव बेयो उसुं ओरैनो नै जोंहा ओरैजाय दुन्दियानो ओरै खोला साइडजों दुन्दिया ओमफ्राय सा साइडजों लाफा जोंना गावदाङा जावग्लिग्रोसिगोन बेनि उनाव आंबो जावग्लिगोन आरोना आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावखुसेंग्रा आबाद मावग्रा मावखुसेंग्रा जोंना गावदाङाबो एसे हाखौ साफ्रेबाय आरोना फिसा फिसा खालामबाय जायगाया गुसेबनि इसिमल' बेनो जानांगौबा मोनजाखायो आरोना दुन्दिया लाफा फेंहोदों नैहायबो माबा माबि मा होगोन जोंना नै लेबु दङ बेहाय लेबु ओरै थालिर दङ लेबुआ फिथाइ थायथ'वाखैलै Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the highways. And on we'll go. जोबनायनि लामायाव फैबाय माने दंबावो आरोना गाबोन जावग्लिबावनोसै ओमफ्राय माखासे फोसाबबावनोसै ओमफ्राय बेनि उनाव साननैसो उनाव दुन्दिया लाफाखौ फोना होनोसै लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों बाय बाय